फिसा दैबाना जादों नै गामियाव जायाखै माइनिसो मिथिबाय मानि दैबाना फिसा बेलासियाव बेफोरबायदि थाबायदों मोजांथार बावहाय साफागुरि ओरै हनै बिल्डिं बावा माबे बै बे फ्लेटआ दा आइ बेरा सोरनि आं मा मिथिगौ दे ए माइ गायनो रोंना रोङा नै गायबाय मालाय नुवाखै दिनैहाय जेबो भिडिअ गैया नै उनजों फिसाजो दङ माने बिराद लाजियो हस्टेलनिफ्राय फैबाय बारा गोबाव जायाखै ओरैबो नै माइ गायनाय आरामभर माथो दैया देरफुमादों बिलाय ए ट्रेक्टरजों लागायदों मालाय गामिजों हाबलांनोसै ना मा मामि ओरै गामिजों थांनोसै ओमफ्राय फिसानिबा गारि फैदोंलै आबौआ थेला नारदों नै आइयो बेसारा माथो होनो आदै मा लाङा मा खोथिया रोगादोंमोन ना मा गाबोन गायनो ए आच्छा गाबोन जांख्रा होमबालाय गाबोन नांगोल जांख्रा नंगौ आबौमोननि दिनावथ' नांगोलसोमोनलै ने बा ओरैबायदि खामला सावरि नङा होमबा ए दे फै होमबाथाय गाबोन मा फैजागोन ना फैजाया आबौ बेसोरा थेला नारदों आबौआ माने मा होननानै बुंगोन बिसोरनि समावहाय बिराद मोजां आबाद मावोमोन ना बै आबौमोननि समाव जेब्ला जों उन्दै बे समावहाय दाबायदिबा खोथिया रोगानाय थेलाजों माजों ग्रोम ग्रोम मोजां नाङोमोन बै समनि सम गोदोनि समा बहा फैबाय थाला फैगोन थांगोन जुगा बे आरोखि थ' जों दिनै नैबे गामिजोंसो एसे बेरायफैलाबायदों किसान बाजार ओंखायनो दैया नै जाम्फैफ्रा लोमला जोबदों माथो बा अखाया थेब थेब होथारबायलै हानाया अखा हायामोनबा बेसेबां मोजां नुबावगौमोन माबा दोमैलु जायाबा गावबागाव बोथोर हाखागोन नै गामियाव फिसानो दै देरदों एक्सुवेलि जोङो गिदिंबोफिनबाय ओरैहाय लामा माने दंमोन नालाय ओरैबायदि मेगनाव माने मा होननानै बुङो एम्फौ बास'नो दा समावहाय थ' भिडिअखौ बारा गोलाव खालामला नङा होमबा आरो ब्लगखौबो बारा गोलाव खालामला बेवहायनो दोनथ'बाय गोजोन्थों।